তিনি সেপ্টেম্বর তালিং 27 সালমারি 4 সালে ফুংজরাবো হুইজা কক্তমান মানে বাজালবাড়ি থানানি ওসি जुगाल चुब्रनि साक्थार मुंबाय काचामाति जमिया कलनि खेंग्रा बाड़ी आमचे खबै जतवै गोनांदक आमचेय रायदासायाखे कायजाक सिदि बुफांबुसा रग्न तानि फुसै रोखा बाजालबाड़ी थानानि पुलिस अशालो जतवै सिदि बुफांबुसा 10,000 हाय अंगानो हनै साका बाजालबाड़ी थानानि ओसि जुगाल चुब्रा তিনি फुंगोसों सिनि बाजालबाड़ी पुलिस स्टेशननि आन्डाराव सिनि थानाय खबर दंमानि जे बाजालबाड़ी बीएसनि आन्डाराव विभिन्न जायगायाव गांजा सारा कायजाखनि जोंहा खबर माने दिनै आनिगारनि स्टाफ DSR सह जों गोबां गारि थाइजामबाय जों अरनि थाङै जों जे जायगायाव जोंनि खबर दंमानि अ जायगायाव जों भिजिट खायगिया जायगानि मुं ओमफ्राय काचामाति जुमिया कलनि दै खेंग्राबाड़ी अ 3टा जायगायाव टोटाल 6टा प्लट विभिन्न जायगा दंमानि आबनो जों तानखा कायसा प्लट अनुमान एककानि किसा बेसि दंगानो तारमाने 6टा प्लटनि 6कानि 7कानि जागाङानो सारा जों सारा तानखा 6टा प्लट मिली अनुमान 10,000 दंगानो सारा प्लास ताई कायजाक किसा तरबायजाक आबो जों तानै गाबखा ताननपरे जों फुंनिसिमनि खामानि जाबो जों तानै बायका ताबक सुजरा चिनि एरियायाव तै कोनो खबर करै आबदि दंनि जों खबर मानमा लगे लगेनो जों जेखुनु जायगानि खबर मांखांखायनो जों तानै बिनो सारंगा ताबक सिनि मिसन सारंगा ताबक सिदि काय दंनाय बम बाय ताम ककजार नाय सिदि काय नाय दंना आं कबकना मुसुंगो ताबक नायदि सरकार तो सिदि काय मते बेलायनो स्ट्रिक्ट तैबो साजाक दङ जे सिदि तानपुराव SDM अफिसनि स्टाफ थांनाय तहसिल थांनाय फरेस्ट डिपार्टमेंट थांनाय पुलिस डिपार्टमेंट थाङै अ 4टा डिपार्टमेंट थाङै तानना परे तनर साइमनो फरेस्टनि सामुंतामो तहसिलनि सामुं बतो जागा साबनि गलाय बतो खायरिनाय फरेस्ट बपर आइडेंटिफाई खायरिनाय आबोकि फरेस्ट लैंड ना फरेस्ट लैंडिया जुट लैंड तहसिल तो आबो रेकर्ड नायनो सोंरिनाय बिनि परे तो पुलिस तो साइमनो आबो एक्शन खायखाय स्पेसिफिक गांजा प्लांटेशननि बागै सेक्शन दङ स्पेसिफिक सेक्शनाव केस नाजाखांखाय जागा मालिक रमजाकनाय जे फसल खायनाय रमजाकनाय आबोनि बागै जारा खायनाय नरक सतर्क दंदै बिपद खायनाय जदि ताबक तो गभर्नमेंट स्ट्रंग स्टेप नावै दङ आबोनि बागै आबदि इलिगेल काल्टिवेशन खायाखैनि सावनि आं वानस खुलुमका जतनो न राधाकृष्ण ज्वेलरनि बखाक्तै और अफार सेंगे रिजाखा ती अफार दंनाय 28 सेप्टेम्बर जरा गोल्ड ज्वेलरनि पर ग्राम ऑफ मेकिंग चार्ज दंनाय 475 रुपीस ऑफ डायमंड ज्वेलरी मेकिंग चार्ज दंनाय 50% ऑफ ते डायमंड शाखा दंनाय 5% ऑफ रुपा ते प्लेटिनियम मेकिंग चार्ज दंनाय 10% ऑफ ते जेमस्टोनो MRP दंनाय 10% ऑफ मेघाला गिद्रो दङ 2टा रॉयल एनफील्ड हंटर बाइक ते 100% एक्सचेंज वैल्यू मानि मानाय एकजाम रां जागो ते मानि पाइब्रुम न शकट मानि मानाय हिंगि जतनो कबक जागो 5 मानजोंना बागै राधाकृष्ण ज्वेलरनि शुरुमुखा उषा बाजार आगरतला धर्मनगर बिलुनिया उदयपुर ते बर सेंट्रल आगरतला जतनो खुलुमका हामबाय।